सेभेन स्टेसन आरोना इयो नै दा जोङो गगामुगाव थांनायदो मानसिफोर फैबाय आरोना ट्रेन लिंबोदों मानसिफोरा ट्रेनानो ट्रेन फैबाय आरोना बे ट्रेनाव थांसिगोन माने जोङो दा गगामुगाव बिराद मानसि माथो माया थांनो इयावनो माबाखौ नायग्रोनि माबाखौ नायलाय ओइ मोनसे गाखोनि फै सिङाव Hey. ओमफ्राय दा जों गगामुग मोनहैथ'वाखै सिलाबाथा बारबाय आरोना ओमफ्राय दा जोङो थांगासिनो दङ जोङो सानै आरोना लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम आं खोन्थालांनो नाजागोन मोजां मोजां भिडिअ चाय सिंगारा चाय चाय ओरैजा मा ट्रेन फैखो ओरैजा मा ट्रेन फैखो डिब्रुगड़निया अ डिब्रुगड़ लाइना डिब्रुगड़ ट्रेनानो लाखिलायबाय जोंनियानो जायाखै स्टेसन गैयालासिनो डिब्रुगड़नि ओइथिंजाय खारबाय आरोना डिब्रुगड़ खारनायखाय माने ट्रेन लाखिदो सौदुखौनो ओरै जालायो आया इयो आरो सिगां थांग्रिबा सौदुमोनबो ना डिब्रुगड़आव मानसि फैदो होबथानायखायसो इयो खारनायमोनबा नैबे नाङैगौमोन ओंखायनोथ' लाखिदो जायो गाइस जों दा थांगासिनो आरोना सानैदो फ्रेन्ड नांदो ओमफ्राय नायलांबाय था भिडिअखौ गाइसफोर जों दा मोनफैबाय आरोना गगामुग मोनबाय ओमफ्राय दा माने जों थांसै आरोना थांनांगौ गोनां खामानियाव ओमफ्राय थांनानै बेसेयाव थांनाय जागोन बेखौथ' मिथिथ'वा नालाय दा जों थांदोंसो दा गगामुगाव ट्रेन बासि जायो आरोना गगामुगावबो स्टेसनाव ओरैबो ओंखारनाय ना नै दा 44आव मोनफैबाय आरोना जोङो गगामुगाव नै ओरैबो मेन स्टेसन आइना आरो गगामुग मोनफैबाय आरोना नै गगामुगाव बिराद मानसि दङ नै लाइन थांबाय आरोना नै जोंना दमदो पिरपिलिटा आरोना जों पिरपिलिटा थांगासिनो दं दा बिथिंबो बिराद दङ इले गगामुग स्टेसनाव इदि थायो आरो दमदमफोरा माला मोनहैगोन रा जोंलाय ब्लक खालामजोबना लाखायोना ओइ जों दा नै दमदम गाखोबाय आरोना सानैनो आसोला बे भिडिअ लागासिनो दं आरोना अल गाइस जों दा थांगासिनो आरोना स्टेसननिफ्राय जोङो नै टमटमखौ हमबाय ओमफ्राय टमटमाव गाखोनानै ओमफ्राय दा जोङो मेन टाउनाव थांसै आरोना गगामुगाव नायलांबाय था आरोना गगामुगाव मोनफैनानै ओमफ्राय दा जों बेरायगासिनो आरोना So guys, नै जों बेरायगासिनो आरोना
माने बेरायनो माने जोङो गिदिं गिदिं लेखा नागिरगासिनो दङ ओमफ्राय लेखाखौनो मोना माने हेलौ लोगोफोर जों दा धेमाजियाव दंफैयो आरोना ओमफ्राय ओजों गगामुगनिफ्राय फैबाय आरोना जोङो गगामुगनिफ्राय फैनानै दा धेमाजियाव मोनफैबाय ओमफ्राय धेमाजियाव माने जोङो लेखा नागिरबाय आरोना इयावबो धेमाजियावबो ओमफ्राय ओजों मोनाखै नालाय इयाव नागिरग्रोनोसै Ya. Shopping खालामबाय एवदों आरोना बिराद मोजां मोजां माने बिराद मानसिफोर फैयो जाहैबाय इयाव So guys जोङो दा धेमाजियाव मोनफैनानै मेंनायखाय नैयाव शपिं हलाव दंफैयो ओमफ्राय दा शपिं खालामदों जोंना लोगोआ सासेया ओमफ्राय दा मा शपिं खालामगोन जुथा ना मा होनदों आरोना ओमफ्राय दा नायलांबाय थादों मोजां मोजां जादों CCTV दं आरोना इयावनो फैखायो इयाव सोर सोर मा मा खालामदों जों लोगोफोर दा धेमाजिनिफ्राय फैलायबाय जोङो स्टेसनाव धेमाजि स्टेसनाव फैदों आरोना टमटम आरो गाखोनानै फैलायबाय स्टेसनाव ट्रेन लोगो हमदों हेल' गाइस जोङो दा माने गगामुगआव थांदोंमोन फार्स्टआव ओमफ्राय गगामुगआवबो लेखा मोनदिया ओमफ्राय लेखानिबो थाखाय थांदोंमोन ओमफ्राय मोनसे खामानिनि थाखायबो थांदोंमोन ओमफ्राय दा मोनदिया ओमफ्राय धेमाजियाव फैबाय ओमफ्राय धेमाजियावबो मोनदिया बेरायबाय बिराद बेरायबाय आरोना होमबाबो बेरायनानै ओमफ्राय दा जोङो ट्रेन नेगासिनो दं दा न'आव थांसिगोन आरोना अल गाइस दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावसोमोन भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय